इसोरखौ जोङो बाख्नायनो जोङो खुलुमनो जोङो गोसो मोनसे इसोरनियाव जों गोसारनानै जोङो गावखौ नम्रता खालामनो जोङो गोनां जोङो बै अब्ला जोङो दिनैनि बे जोंनि मोननै फेल'शिपजों जोङो लोगो नांनानै बे इसोरखौ बाख्नायनायाव गावखौ गथायो गावखौ जोङो नम्रता जोङो इसोरनियाव जों आर'नायखौ जोङो आर'ज खालामनि बयबो मेगनमोथि जों इसोरखौ थानाय गोथां इसोर जिउआ दिनै जोङो गाहामबाय हरो समनि थाखाय नाय आफा दिनैगिरि अननाय आरो आशीर्बाद आफा दिनै आफा जोंनि सायाव दङ दिनै आफा दिनैगिरि अननाय आरो आशीर्बादनि गेजेरजोंसो दिनै जोङो आफा दानसामारि बे ख्रिस्ट'नि इयुन कमिटि आरो बे आंनिगाव सिंग्रि इयुन कमिटिजों जोङो लोगो लाज्लायनानै दिनैनि बे मोजां हाबाफारिखौ जोङो मोनफुंनो हाबाय दिनै बेफोर गासैबो दिनैगिरि अननायनि गेजेरजों दायो आफानि समाव जोङो बाख्नायनायनि सिबिनाय हाबाफारिखौ आफाजों बेयाव दोनथ'सिगोन आरो जोंनि थांबावनांगौ बे जोंनि बाख्नायनाय जोंनि माखासे एक्टिभिटिसआव जोङो जोंजों लोगोसे थागोन जों बेखौ गिदिर फोथायदों आफा दायो आफाजों जों गथायदों दायो जोङो सानफ्रोमबोनि गोसोआव मोदोम जिउखौ नोङो आजावदों जोङो मानसि जानायखाय जोङो खुगानि बाथ्राफोरजों गोसोनि मावनायफोरजों गोबां आफा बेबायदि गाज्रि साननायफोरजों सोरखौबा निन्दिनायफोरजों जों गोबां गोरोन्थि मावो आफा बेफोर गासैबो गोरोन्थिफोरखौ आफा नोङो दिनै जोंखौ निमाहा होनानै दिनै नोङो जोंखौ नोंनियाव आफा नोङो बजबनानै लादों आरो बे सार्भिसनि गेजेरजों जोंनि मोननो गोनां बोरखौ जों मोनफुंनो हानाय बायदि नोङो नोंनि सोरगोनि बोरजों जों साफ्रोमबोनि गोसोआव जों साफ्रोमबोनि बेक्तिफोरनि जिबनाव नोङो गिदिर खामानिखौ मावदों आरो नोङो नोंनि आशीर्बादखौ होदों जानो जों नोंनियाव गथायदों दायो आफा जोङो बे बाख्नायनाय सिबिनायखौ जों दोनबावसिगोन आरो जोङो गुबुन माखासे हाबाफारियाव थांबावसिगोन बेयावबो आफा नोङो जों लोगोसे थांबावदों जों साफ्रोमबोनि गोसो मोदोम जिउ जोंनि जालांनांगौ हाबाफारि गासैखौबो जों नोंनियाव गथायनानै नोंखौनो हामबायनानै जिसुनि मुङै बियो आमेन।